deh. Nunggu kali Mira ya, dia kapan pun kalah dengan dang naik. Mira ya? Mira ya. Mosaनाय नायनो होननानै फैदोंमोनलै गैया आंहा ओइ खारा मोसाखादों साइनि फाग्लिया खारग्लुंलाबायनानै ओं दे बुरि मोसाबावलाय माबायदिमोनलाय मेंसिगोनहाय दैलां मोसालाय बुरि मबाइला साबाय नै मोख्रा लोरखाना मोख्रा लोरखान दे मोख्रा मोसाबाव करिश्मानिया ओइ करिश्माना रोंबावसो बुरिया ओइ बुरि बैसागुआ देलाय बैसागुखौ मोसाबाव देलाय दे ओमफ्राय एफा मोजां एफा मोजां मोसायो गावहा बैसागु रोङा बुरिया आबै ओइ नोंसिनि ख्रिस्टिया माबायदिमोनलाय ख्रिस्टिया जि मोजां मोसाखायो बुरिया देलाय मोसाला आङो मेंबाय ख्रिस्टिखौ मोसादै हां गलायलायबाय आनलाय थैबा थैथोंहाय आयं ओरै मुमलांबायल' थासिं जां जेबो जाहोनबो रोंला नायखाबोजोब्बायबो बुरै थिंना हरलाय आयौ साफैदों ओंखायनो ख्रिस्टि मोसा होनबाय माबा ख्रिस्टि मोसालाय देलाय है ख्रिस्टियालाय नोरै दे ओइ ख्रिस्टि नायनोबो खनसे बाग्रायलाबायनाया नोरै नोरै ख्रिस्टिया मोसानाया टाउनावसो मोसाहैदों ए टाउनावसो गुवाहाटि मेंबायहाय मा मोसानो नायलाबायखोहाय आं थोनोलाय साखौ लोंजोबखा मालाबा मोसासिगोनलाय मेंबाय थलब मोनदों गाइखेर सा लोंनानै मोसाबावगोन ना मोजां बुरिया ना देलाय देखायलाय सुनानै